Hello guys, hope you are doing alright. दिनै गोबां साननि उनाव मोनसे आनबक्सिं भिडिअ लानानै फैदों। आगोल मोनसे एमाजनावहाय मोनसे बुस्थु अर्डार होदोंमोन आरो बे दिनै सफैबाय आरो नोंथांमोना नायदो गिबियावनो आङो दिन्थिनो नागिरदों बेनि पेकेजिंखौ नायदों नोंथांमोना बेनि पेकेट खालामनाय जा पेकेट जा बक्स बेखौ नायदो बस्ताजों बेखौ पेकेट खालामनानै हरनाय जादों आरो थारैनो बेनि सिङावहाय अर्डार खालामनाय बुस्थु दङ ना गैया आंनाबो एसे सन्देह जादों बेखाय आङो बेखौ भिडिअ खालामनानै बेखौ आनबक्सिं खालामनो सानदों जाहाथे आं थगाय जायोब्ला बेखौ आङो बिथांमोननो प्रुफ हिसाबै दिन्थिनो हायो आरो आंनि आखायाव गंसे सेखा दङ ए भेरि स्मल नाइफ गोबाव खालामालासे जोङो oke बेखौ पलिथिनजों मोजाङै बेखौ मेरायनानै हरदो बेहाय नायदो okay this one is the product small tripod tiny tripod आरो आङो स्पेशली बे ट्राइपडखौ ब्लग खालामनायनि थाखाय बेखौ आं अर्डार होदोंमोन नोंथांमोना बयबो नुनो मोनदों जानो हागौ जायफोर ब्लग खालामनाय इउटिउबार्स दङ बिथांमोनाहाय बेबायदि ट्राइपड इउज खालामनानै बिथांमोना मोजां भिडिअ बिथांमोना बानायो थिग बेबायदिनो आंबो बिदि ब्लग बानायनायखौ साननानैनो बे ट्राइपडखौ अर्डार हरनाय जादोंमोन दायो जोङो बेनि सिङाव okay बे जाबाय मोनसे एक्शन कैमरा माउंट this one is एक्शन कैमरा माउंट बेजों जोङो एक्शन कैमरा जोङो बेवहाय लागायनानै जोङो एक्शन कैमराबो इउज खालामनो हागोन बेनि okay बे मोनसे जाबाय एक्शन कैमरा बेखौ बेबायदि जोङो लक खालामनांगोन एक्शन कैमरा जोङो इउज खालामनांगोन बेखौ जोङो साइडआव दोननोसै ओमफ्राय नेक्स्ट बेनि सिङाव मेन बुस्थुआ the main product that I ordered हेवा kan dong kualitasnya बेनिफ्राय बेखौ जों इउज खालामनायाव बेवहाय DSLR केमेरा इउज खालामनो हागोन जोङो DSLR केमेरा DSLR केमेराखौ माबोरै जोङो बेवहाय इउज खालामगोन बेखौबो आङो नोंथांमोननो दिन्थिगोन बेवहाय नायदो DSLR केमेरायाव बेवहाय मोनसे पइन्ट दङ बेवहाय जोङो बेखौ लागायनांगोन बेबायदि जोङो हमनानै ब्लग खालामनो हायो आरो जोंनि बेकग्राउन्डआव थानाय जों लेन्डस्केपखौ जोङो दिन्थिनो हायो स' बेबायदि बे ट्राइपडखौ जोङो DSLR मबाइलाव जोङो इउज खालामनो हायो मबाइलजोंबो जोङो बेवहाय ब्लग खालामनो हागोन मबाइलजोंबो बेवहाय मोनसे इउनिभार्सेल मबाइल हल्डार मोनसे नांगोन इउनिभार्सेल मबाइल हल्डारखौ जोङो बेवहाय लागायनानै बेयाव जोङो मबाइलजोंबो इउज खालामनो हागोन थिग बेबायदिनो बेखौ जुदि जोङो मबाइलाव बाहायनांगौ बेवहाय जोङो मोनसे इउनिभार्सेल जोङो मबाइल हल्डार बेखौ जोङो बाहायनांगोन बे जाबाय इउनिभार्सेल मबाइल हल्डार स' बेखौ जोङो बेवहाय एटाच खालामनांगोन बेबायदि जोङो बेखौ बेवहाय लागायना लानांगोन बेनि उनावहाय जोङो बेवहाय जायखिजाया मबाइल बे मबाइलखौ जोङो बेवहाय जोङो बेखौ बेबायदि फिक्स खालामनानै जोङो ब्लग खालामनो हायो जोङो बेबायदि ब्लगआव जोङो जोंनि बेकग्राउन्डआव थानाय जायखिजाया मुवा बेसादफोरखौ जोङो मोजाङै दिन्थिनो हायो स' बे
ट्राइपडा बे मिनि ट्राइपडा सासे ब्लगारनि भेरि इम्पर्टेन्ट मेटेरियेल स' नोंथांमोनाबो जुदि बेखौ लानो नागिरो अनलाइन मार्केटनिफ्राय बेनिफ्राय बेखौ माबायदि जोङो इउज खालामनो हायो बेनि बेखौ सावगारियावबो दिन्थिनाय दङ बे बक्सनि सावगारियाव दिन्थिनाय बायदि जोङो बेखौ गुबुन गुबुन रोखोमनि बेबायदि जोङो खालामनो हायो फ्लेक्सिबल भेरि फ्लेक्सिबल ट्राइपड बे गरिला ट्राइपडनि बायदिनो जोङो जेरावनो गोसो बेयावनो जोङो बेखौ फिक्स खालामनानै जोङो भिडिअ लानो हायो भिडिअ शुट फट' शुट बेबायदि लानो हायो जों गुबुन गुबुन जायगायाव बेखौ फिक्स खालामनानै जोङो बेबायदि ओके बेवहाय नायदो एक्सन केमेरा DSLR केमेरा एन्ड मबाइल फन येस मबाइल फन इउज खालामो जोङो इउनिभार्सेल जा मबाइल हल्डार बेखौ जोङो बेवहाय लागायनानै जोङो मबाइलजों ब्लक खालामनो हागोन बेनिफ्राय DSLR डाइरेक्ट DSLR बेवहाय जोङो लागायनानै डाइरेक्ट ब्लक खालामनो हागोन बेनिफ्राय एक्सन केमेरानि थाखाय बे एक्सन केमेरा माउन्ट बेजों जोङो एक्सन केमेराखौ लागायनानै ब्लक खालामनो हागोन बेखिनियानोमोन प्रडाक्टआ थिगानो दं आङो जेब्लानाखि बे ट्राइपडजों भिडिअ बानायगोन नोंथांमोना प्रेक्टिकेल दिन्थिनो नाजागोन दिनैनि एपिसडआव बेखिनियानो नोंथांमोना जुदि जोंनि प्रडाक्टखौ मोजां मोनो अननानै जाहाथे कमेन्ट खालामनो नोंथांमोना फोरमायो आरोबाव नोंथांमोना जुदि गुबुन माबाफोर प्रडाक्टनि सोमोन्दै मोजां बेबायदि प्रडाक्टनि सोमोन्दै मिथियो अब्ला जाहाथे नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमायो बेखौ खावलायो राइट स' दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन जोबथारनाय बयखौबो जोंनि भिडिअखौ नायनो थाखाय साबायखर बावहरबाय आरो नायग्रा नोंथांमोना जाहाथे जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौ खावलायनाय दिनैनि भिडिअखौ एसेयावनो थाबाय गोजोन्थों